दिनै आंनि किउटिया जुदि थांना थानायमोनबा बेसेदि मोजां जागौमोन, खम गेलेगौमोन। पाप्ति बिमा फिसा सानैबो माबा खालामबाय दङ। सोरबा ओंखाम संना होदों बिसोरनो। थैथों, जा जायै जाबाय थाथोंसै। आं बिसोरनि बागै जेबो सानथ'ला। थैबाबो लस गैया बिसोर। आंनि जिउआसो धंस जाबाय। फैनानै आंहा मोजाङानो जाबाय। दाथ' बिसोरो बांसिनसो साजा मोनदों खोमा। ना पापिफोरनो गामिनि मानसिफोरा संना खावनासो होदों, मिथिला दे आरो मा जाना दङ। बे गब्दामोनखौथ' आरो साजा होबावनोसो लुबैदोंमोन आं। नाथाय बिसोरखौ साजा होबाय थाबाबोथ' आंहा मा जागोन। बिसोरनि आथिं आखायाथ' मोजां जाखाला, आं मिथिगौ। किउटिखौसो गोसोखाङो सैमाया एसेबां अनथावथावमोन। मा जामारदों? ना बिसोर बुथारदों? बिसोर बुथारबाथ' आं मिथिगौमोन, नुगौमोनलै। बिसोर अबाव गारगोन दे? बिसोरखौथ' आं थाला मारिनानै दोनखादोंमोन। थांखांनाय बाथ्राफोरखौ सानबाथाय बोरैबा मोनोलै। दिनै आरो आइबो गैया, आगैबो गैया। आं हारसिं न'आवबो बोरैबा मोनथारदों। किउटिखौ बिराद गोसोखांदों आङो। आरो बै गब्दामोनखौ एकदम गोसोखांनानै बिराद रागा जोंबाय दङ आङो। पाप्पिफोरखौ गोना सेथि बुथारना फैनोसो गोसोमोन। नाथाय माथो खालामबावनो आरो, बुथारनोबो हाया। बे गब्दा पाप्पिनि थाखाय बेखौ गोसोथोना लानानै आंना जिउआ दा धंस जाबाय। मानसिफोराबो सोंसोयो आंखौ, गामिनि मानसिफोरा थांला ना मायो होननानै। गामिनि मानसिफोरा आरो आंनि बागै मोनथियाना। आंबो आरो मा बुंगोन मा बुङा जायो। लोगोफोर, दिनै भिडिअ'आथ' गुसुंद्रायसो जागोन। मानो होनबा आङो कार्टुननि केरेक्टारफोरखौनो लाजोबनो हायाखै आरोना। लैथोस्रिमोनखौ, रामोन्दामोनखौ माने आं डाउनलड खालामदों, नाथाय डाउनलडआनो जायाखै आरो। दाख्लैनिफ्रायनो आङो डाउनलड खालामगासिनो, नाथाय सोरबा सोरबि डाउनलडआनो जायाखै। आरो लोगोफोर, माथो बुंबावनो, बेमारफोराबो बारा मोजां जायाखै दे। आङो थेवब्लाबो नोंथांमोननि थाखाय एसे गुसुङैबाबो लाबोदों आरोना। दा आङो लैथोस्रिमोननि केरेक्टारखौ दिन्थिनो नागिरबाय, गैया। हाजार डाउनलड खालामबाबो गैया, फैया। जोंनि टुइनटाब एपआनो बिराद फाल्तुलै लोगोफोर, एकदम माबा माबि जाबाय थायो आरोना। दे माथो खालामबावनो आरो लोगोफोर, ससेखौनो नायसाबदो आरोना। आरो लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोना लोगोफोर। प्रब्लेम जायाबा उनाव गोलावै लाबोगोन सानदों आरोना लोगोफोर। नाथाय प्रब्लेमफोरानो जोबा, मोनसे प्रब्लेम जाबाय थायो। दा दिनै थेवबो हायाबाबो खस्थ' मस्थ'यैबाबो आं एसे गोलावै बानायनो सानबाय। दा कार्टुन केरेक्टारफोरानो फैजोबा। दे होमबा लोगोफोर, माथो खालामबावनो आरो, नायसाबदो आरोना। दे दानिया भिडिअखौ नायलांदो। आंनो स्कुल बेग नांगौमोनलै। आफानियाव बिबाबा आफाया आंनो होगोन ना होआ? आं जि बेग लाङोना, बे बेगा एकदम बोरायथारबाय। आइनायाबो फैसा गैयानो। आबा, दे ओंखामा जाफैदो। आयै, आं ओंखाम जाथ'वाखै दानो, दसे उनाव जागोन। मानो आबा? आं खुरबायमोनानो। आइलै, आंनो स्कुल बेगखौ नांथारगौमोनलै। लोगोफोरा बिराद मिनिदोंसो। फैसा गैयालै आबा, आंनियाव दा थाइसेबो आखायावनो फैसा गैथ'वा। गायदे, आनैनावबो गैयानो। आनैनावबो बिदोंमोन आङो। बे आनैयालाय फैसा थाबालाय होखागौमोन, गैया बिनियावबो। ओलै गल', आंनाबो फैसायानो गैथारा जादों। आनै, आंना लोगोफोरा जा मिनिखायोसो आंनि बेगखौ नुबाथाय। आं लांनोनो लाजिलायलांबाय। बे नोंनि लोगोफोरालाय मा मिथिगौ दे, मानो मिनिनांगौ जाखो? बेयावलाय मिनिनांगौ मा खोथा दङ दे? फैसा गैया नालाय बायनो हायाखै, बेखौनोलाय माखौ मिनिनांगौ? खोब मिनिनोदि हादों, बायना होनो हागोन बिसोर, बायना होनो हागोन। औलै गायदे, मा मोनोथाय मिनिनानै? फैसा गैया नालाय गोदान बेग बायना होनो हायाखै। बे बिफायाबो जेबो थालानो गैया। र' आं दिनै बुंगोन र' बायना होनो। बे आदायाथ' जेबो थालानो गैया गथ'खौ, एकदम रागासो जोंलायलाङो आंबो। र' गल', आंना दाउ मानैया एसे देरथों र'। जुदि फाननानै फैसा मोनोबा आंनिया आरो बेमार जाना होयोना, दाउफोरानो मानि जाथारा। खेबसेबो आं आफानिफ्राय दाउ बायबाय, बायनाय लोगो लोगोनो खावायना जानानै थैनायालाय। दा बे मानैयाबो एसे देरबायमोन, जेबो गेरेन्टि गैया बेमार जानानै दुब्ला थैनोबो हानाय। औलै गायदे, नों मानो मानि जाथाराबा? आंनियालाय एसे मानि जायो। दा आंनिया दाखालि फाननाय फैसाफोरा जोबजोब्बायना, खरसा जानायावबो जोब्बाय। औलै, हाजिराखौनो मावनो नांसिगोनलै जोंफोरो। नाथाय मा खालामनो, सान्दुं गोसायावबो थानो हाया। नोंथ' हायो र' जोंसि बाजै, नों हाग्रा जाबाय बिमा जानायनिफ्राय। माथो खालामबावनो आरो गायदे, उफाय गैया जाहैयोना। नोंसा दाथ' जेबो थालखौनो लाखाया। माथो बुंबावनो, आइयालाय आइयाखौ नुवाखै माथो? आइया बै टुनटुलुमोनखौ आदार होनो थांदों। बाजै ओंखाम खुरबायबा ओंखाम जानोसैमोनलै। मा ओंख्रि? ना दङ दे एसे, दहाय आङो दंग' सारनानै एसे मोनदोंमोन, बेखौनो थास' आथिंजों संना दोनदों आं। बरिया, जायसै होनबा आंहा। गल' फैदो, जोंहा ओंखाम जानोसै।
आनै आं जाथ'आ दे दा जागोन। ओइ होमबा आंहा जाहैनोसै। ला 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 ला। ओइ बिफा खोनासंदोंना? मायो? बिफा गथ'निया बेग गैया एकदम बोरायथारबाय लोगोफोरा मिनिसोयोनो मिथिगौ ना? दा बेग गांसे गोदान नांगौ जादोंमोन फैसा हरनाय 300सो। नों दाखालि आंनो बै 300 होना दोननाया? फालथु नङालै बिफा गथ'नो बेग गोदान नांमारगौ एकदम बोरायथारमारबाय बेगा लोगोफोरा मिनियोनो मानो एसेबो थाल गैया। बे नोम्फा खर'निफ्राय फैसा मोननानै होनांगौ आंलाय। गैया फैसा गैया आंनियाव। नोंनियाव मानो फैसा गैया जानोलै बिफा हा दाखालि गय फाननो लांनाय फैसाखौ माथो नोंनो लाजोबदों। बेसेथ' मोनदों गय फाननानै हा? जायाखै खिखौ नोंसोर जायाखै? सानफ्रोमबो हाथाय खालामना लाबोगासिनो हा? बेफोरखौ नों नुवाखै खाना? ओरैनो मोनजाबाय दङ हा खिफोरखौ? नोंनाव फैसा दङ आं मिथिगौ दहायबो नुदों आङो नोंनि लंपेन्ट मनायाव नुदों आङो 1000सेसो। आंनि लंपेन्ट दांनो थांनाङा दे मिथिबाय? आंनो बे 1000सेखौ नाङा नामा? आंहा खामानियाव बाहायनो दोनदों मिथिबाय? आरो खोनासं आंनि लंपेन्ट गस्ला दांनाङा दे आं बुंना दोनखाबाय। गावबागाव फैसा दङ गावबागाव बायना हो। मा गावबागाव हा? सासेल' फिसाला बेखौबो माने जेबो थाल गैया नोंहा। बुंथ'ला साला आंनि फिसा नङा बियो। आंनि असे फिसा जानायमोनबा आं अनालासिनो थागौमोन नामा? गाव जायालासिनोबाबो आङो आंनि फिसानो होगौमोन मिथिबाय? बेयो आंनि फिसा नङा गल'आ। मा सिरि थाखो? आफाया मानो आंखौ बिदि खालामबाय थायो आयै? दिल्लु पुर्निमाखौ थाबैनो लाबोदो आरो। लाबोगोन र' आब' साननैसोनि उनाव। ओमफ्राय ओरैनो लाबोना दोनफैगोन ना हाबाखौ गिदिर खालामगोन दिल्लु? हाबाखौ गिदिर खालामलालै आब'। एबार ओरैनो लाबोनानै हाबाल' खालामना दोनसै रावखौबो लिंला। दे बिदिबाबो जागोन दे माखौथ' आरो हाबा गिदिर खालामबाय थानांगौ। आरो दिल्लु बे साननैसोनि गेजेरावनो लाबोदो जोंबो गाबोन थांसै आरो। मा? नोंसोरलाय गाबोन मानो थांनांगौ जाखो? नाङा दिल्लु थाबाय थानोबो हायाना। ओजों आइ बिखुनजोआबो माबा माबि जाबाय थायो हाया जायोना मालाबा। थेवब्लाबो साननैसो थाबावनांगौ। नोंसाथ' आइ बिखुनजोआ जेबो बुंखाया माथो थाबाबो। नोंसोर थांबा आरो आं हारसिं जालायनोसै। बेनिखायनोथ' थाबैनो लाबोना लाबोफैदो नोङो पुर्निमाखौ मिथिबाय? आरोथ' बिसाबो बिदाया जेबो प्रब्लेमानो गैयानो बिमायाथ' जेबोखौनो बुंखायानो। लाबोदो बे साननैसोनि गेजेरावनो लाबोदो। औ बेसेथ' बिदि हारसिं दसेसो थाबाय थानो न' जमुना? लाबोना लाबोफैदो। बिसाबो हरखागोनबा नोंबो लाबोखागोनबा हामानोथ' लेट खालामबाय थानांगौ नङा होमबा? नंगौ नंनायालाय लाबोनोसै साननैसोनि उनाव। हाबाखौ होमबा गिदिरै खुंला माखौथ' आरो लासिं सिं हाबा गिदिर खालामबाय थानाय नङा होमबा? खेबनै दा नोंनिसो गोसो दिल्लु। गिदिरै खुंनो गोसो दङबालाय खुंबानो जाबाय हामाखौथ' लाजिनांगौ। नांलायलालै आब' भेजालसो जायो। ओरैनो लाबोना दोनफैनोसै। लाबोना दोननानै ओरैनो हाबा खालामसै सानैसो मानसि लिंनानै। नोंसोरखौबो लिंबाय। लिङा रावखौबो। दे बिदिबाबो जागोन दे भेजालसो जायो हाबा गिदिर खुंबाय थाबाबो। गावसाबो गिदिरै खुंनो हानाय नङा बिसाबो गैयाना। दंमोनबाबो बिमानि बेमारावनो थांजोब्बायनो। ओमफ्राय आब'मोन नोंसोरलाय पुर्निमाखौ बोरैथ' मोनखो? मानसियालाय मोजां बायसानो मोनदों आङो। रायज्लायनायफोराबो मोजाङानो। औ आंबो मोजां बायसो मोनदों। बै बिजुलिखौसो एसे बोरैबा मोनखायोमोन आं। मोननायाथ' बिजुलि बायसि मोना आङो बेखौ। मोजाङानो बायसि मोनो मोजाङानो खोमा दे नों। औ आब' मोजांथ'र' आंबो मोजां बायसानो मोनदों। बोरैबाबा थिल्लुआ भाग्य गोनांसो एसेबां मोजां सिख्ला मोनदों। नुनायावबो मोजां समायना न' आरो गियानबो दङ। मालायबा खामानिबो मावसोयोबा न'आव। औ मावो मावनायालाय बिमायानो बेमारि जाना थाबायना बेनो गासैखौबो मावजोबो। बिजुलि बायसि नङा नंनायालाय मोजाङानो बुहुत मोजां बुंनो थाङोबा 100% मोजांसिन बेनिख्रुइ। बिजुलिया जाबाय मस्लबिमोन सिखाव। बिजुलि बुंनायखाय लैथोस्रिखौसो गोसोखांदों मा खबरबा? फनखौनो हराखैना आंबो। नोङो हरो नामा थिल्लु? आंलाय मानो हरलाबायनो हरा रायज्लायला मालाबाबो बिसोरजों। आसुरित न थिल्लु बिजुलिया मा लैथोसो जानानै रायज्लायबाय दङमोन मा एसे गाज्रिमार बियो। औलै आब' आंबोलाय नंगौना नंगौ लाबोनो नागिरलायदोंमोन थाङै थुङै बिजुलि फाफियासो असभ्यासो जाहैबाय। मानिनांगोन दे आरो बे बिजुलिखौबो दाबा अबाव दङ? माथो न'आवबो थानो होलानो खेबसे आं लैथोसेखौ फन खालामनायाव बुंदोंमोन बियो। दा सोरहानाव दंहैयोबा आं आरो फनबो खालामनाय जायाखैना। मोनथिया जायखि जेराव थाया मानो थैहैया मानो आंहा जेबो लोब्बा गैया बेफोरबायदि मानसिफोरजों। आंथ' गोसोखांबा ओरैबायदि रागा थिर जोङोना गोरना सेरथेना दोनसो लुबैयो आं बेखौ दा सानबाथाय एकदम। बेखौ दाबायसो नुनो गोनांबाना सोबाब थांगोनसो आं।
दे माब्लाबाफोर नुफ्लांबायबाबो सोबाला सोबिल खालामबाय थानांला बेजों खुगाखौनो नांनांला नुबाबो जेबो माथोखौनो होनाङा मिथिगौना टिल्लु माथोखौथ' बादहो नों बेखौ नायनोनो थांनाङा औ बिबारि आब' नों थिगखौनो बुंदों नों बेखौ जेबो माबाखौनो थालखौनो लानाङा नुबाबो लाया आंलाय बेखौ मानो थाल लानो लाखाया आं नुबाबो नुयै बायदिसो दिन्थिफ्लागोन आं बेफोरबायदि मानसिफोरखौ माथो होनो आं होआ